रंजालि बैसागु बोथोरा सोलिगासिनो दङ सारा आसाम रायजोआव रंजालि बैसागु बोथोराव गाजा गोमजायै रंगासिनो दङ चिरां जिल्लायावबो रंजालि बैसागुखौ रंजागासिनो दङ मानोना रंजालि बैसागु बोथोरा गासै आसाम रायजोनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव मोनसे गोदान मिजिं लानानै मोनसे रंजाखानाय लाबोयो थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्लानि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुमेश्वर पाहारनि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव रंजागासिनो दङ बे समाव दायो आङो दंफैयो बिथांमोना रंजागासिनो दङ आरो बे रंजानाय थिलियाव रंजालि बैसागु रंजानाय थिलियावनो रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि जिकुनु सिल्ली बिधानसभा बियाबनि बिजाथि रन्जित बसुमतारी आरो एमएलए निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नैबे पिकनिक स्पट भुमेश्वर पिकनिक स्पटआव रंजा बाजा रंजागासिनो रंजालि बैसागु बोथोर आरो बे रंजालि बैसागु बोथोरखौनो बानजायनाय काजलगाव ब्लक कमिटि इउपिपिएल आरो जिकुनु सिल्ली समिति आइजो दैदेनगिरि बिथांमोना जयै बे हाबाफारिखौ आरो बे समावनो बिथांमोना गाजा गोमजायै रंजागासिनो दङ भिडिअ जार्नालिस्ट बिथाङा दिनैगोन मानोना बिथांमोना माने बिसायख'थि सम एबा इलेक्सननि गोबां खामानि मावनानै बेस्थ' थायो नाथाय बिथांमोना बे बेस्थ'खौ दोनथ'नानैबो बिथांमोना रंजालि बैसागु बोथोराव दान्दिसे ज' ज'यै रंजादों बे समाव आंजों दङ इउपिपिएल चिरां जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन गागुन आफादगिरि हायेन नार्जारि नोंथांमोना राजखान्थिखौ दोनथ'नानै दान्दिसे सम रंजालि बैसागुआव रंजादों बे मोनसे बोथोरनि हांख्रायनाय आरो बैसागु बोथोराव जोङो बिसेसकै आसामनि मानसिफोर आरो बिटिसिनि मानसिफोरा बैसागुआव रंजायाबा जों थानो हाया कारना जाहैबाय बे रंजानाय फोरबोआ दिनै गोदान जाब्रबनाय नङा गोदो गोदाय आबै आजौनिफ्राय सोलिबोबाय थानाय जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बे बैसागु दा बे बैसागुआवहाय जोंहा गिबि जेब्लानाखि बैसागनि संक्रान्ति जायो जोंनो मोसौनि जोंहा बैसागु जायो मोसौखौ जों थुखैयो बिनि उनाव मानसिनि बिहु जायो बैसागु दा जोङो मानसिनि बैसागु जाबाय थादों बेखौनो लोब्बा लानानै जोङो दिनै काजलगाव ब्लक इउथ इउपिपिएल लोगोसे 19 नं सिडली चिरां समष्टिनि आइजोफोरनि बानजायनायाव मानगोनां रायजो सभानि एमपि रोनगोरा सारनि हेफाजाबावहाय जों दिनै नैबे दांथल जोंहा भुमेश्वर हाजोनि नैबे लांगोनायाव समायना मोनसे जायगा बेयो हाजो बिफां लाइफांजों बुंफबनाय बे जायगाखौ जों बासिनानै दा बैसागु मोनसे रंजानाय बे रंजानायाव जोङो जोंनि मानगोनां एमपिजों लोगोसे गासै दैदेनगिरिफोरखौ जों बाव लेंहरनाय जादों माने एखेबारे गाहाय थाखोनि जोंहा दैदेनगिरिफोर जेरै बुथ कमिटिनिफ्राय लानानै आप टु सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो लाबोदों आरो नैबे रंजानायाव जों दिनै मोनसेल' जाथि नङा बे ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जेसेबां हारि माहारिफोर दं जयैनो जों जिहेतु बैसागुखौ रंजानो होननानै जों आयोजन खालामदों दा बेखायनो जोङो बे बैसागुखौ जोङो रंजादों आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों एसे आगोल जोङो इलेक्सनाव बाहागो लादोंमोन जोंनि इलेक्सना भारत स्वाधीन जानायनि उनावसो इलेक्सन किन्तु जोंनि बैसागुआ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बुहुमा मानसि जाथिया सृष्टि जाजेननायनिफ्रायनो बे बैसागुआ खुंजादों बेखायनो जोङो नैबे बैसागु रंजानायनि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोङो मानसि हारिखौ जोङो अनलायनानै थालायनांगोन बाहाय जोङो गावजों गाव मोनसे फोथायलायनांगोन जेखि हारियानो जा जेखि राजखान्थि दोलोआव थाया मानो जोंनि गेजेराव जों मोजाङै बिसासखौ लाबोनानै जों अनलायनानै रायजो जानांगोन आरो बेखौनो जों दिनै मेसेज होनो बेखिनिखौ नोंथांमोना रंजालि बैसागु रंजानाय लोगोसे जोंहा ट्रेडिशनेल हिसाबैथ' बिसेसकै ट्राइबेल हिसाबै जोङो जिहेतु बाहाय अमा दङ आरो जायफोर अमा जाया बाहाय जोंहा दाउ दं ना दं बिदिनो दालि दं मैथा नाथुर जुनाय दं आरो बिदिनो माखासे माने गोखा गोखै बेफोरबायदि माने ट्रेडिशनेल जेखौ जों जायो गोदो गोदायनिफ्राय बैसागु समाव बेसिकेलि जोङो बेखौहाय जानाय जादों जों बाहाय बोथिसे ओंखाम जागोन आरो जों रंजागोन बेखिनि जोङो दिनैनि बे हाबाफारि बिथां हायेन नार्जारिया फोरमायदों दि रंजालि बैसागु बोथोरा मोनसे हारिनि फोरबो जेखौ लानानै बिथांमोना रंजायो आरो राजखान्थिया थाङो फैयो किन्तु रंजानाया मोनफा मोनफा हारिनि मोनसे अनलायनाय आरो खौसेथिनि मोनसे नेरसोन बेखौ बिथाङा फोरमायो आरो लोगोसे बिथांमोना नैबे चिरां जिल्लानि भुमेश्वर पाहारनि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव मोनसे गाजा गोमजा रंजानाय बाय गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरिजों लोगोसे जाय मावथि बिथांमोना फैनानै इउपिपिएलनि मावथिमोना गाजा गोमजा चिरांनिफ्राय निजोम दैमारि।